Ada please बासाय आंखौ बिसोरनिफ्राय ओइ आदा अबे सिख्लाया जोंनि सिख्लाया नोंथां आच्छा अब्लालाय लाना थां थाङाब्ला आंनो गालां नोंनो गालांनो Thank you Ada अबेनि नोंलाय आं गोदानारिनि मा मावनो आं शिलंआव फरायो औ दा न'आव दंफैयो औ मा मुं नोंना Gemsri Ada खुंफु रोङा नों रोङा औ बेखायनोथ' खानांदों नों Thank you so much Ada औ दिनै आंखौ बिसोर मानो होसोखो मा जाहोन दंमोन अबे सिख्लाया जोंनि सिख्लाया नोंथां नोंनो गालांनो ओइ थिखादो ओइ थिखादो ओइ सौथुनांगौबो सौथुनांगौ खुम्फु गोरोंसो सौथुनांगौलाय बे सुन्दरिया आइदै साला आं बेबायदि दांजाबाय बे सिख्लानि थाखायनो नों खुम्फु गोरोङानो बे रोखोम दामजाग्रोयोब्ला जों एसे एनै रोंहांनायालाय होजाखानांसिगोन आंथ' बेखौ खुम्फु गोरों सानाखैमोन ना बेखायनो बारसनफ्लांदों नङाब्लाथ' बेखौ बेबो होगोनसो बे सिख्लानि आखलखौ मिथिब्ला बबेनि माला हारिजों बिरफ्राग्रा सिख्लालै बे जियानो जाया जों बेजों दामजानाया जोंनि गम्फुआ मा कन्डिसनाव दं जों दा हमनो हाबाय ओंथ' प्रेक्टिसखौनो खालामथारलाबा जोंबो नंगौ जोङो प्रेक्टिसखौ रेगुलार खालामबाय थानांसिगोन बे कारेक्ट नाथाय बेजों दामजादों होननायाव जोंनि अपारेसनखौ खम खालामजाया बेसेबां एक्सन डिरेक्सना जाखायो बेबो जोंनि मोनसे गोदान एक्सपिरियेन्ससो जाया मा जाखो बन्दुफोर अबाव सौथुखो मैयालै बिदिसो जाना थाजोब्बाय नोंसोरो थ'लै एक्सारसाइज खालामहैनो एसे सानायफ्रा खारो खोमा आइदे Hello Dave Good morning, sweetheart. मैया मोनाबिलियाव गोमबोर मोना Gwmbwr? होद उदैयासो एसे बोरैबा जाबाय माथो आंनिया बायखानाव थांसैलां ओइ गोमबोर मा नोंसोर लाजियासै नामा गावनि हारिनि सिख्लानि सायाव
बेफोरबादि गाज्रि नोजोर होनो ओइ सोरखौ लाजिनांगौ बुंदों नोंलाय अबे सिख्लाया नोंजों गोसोथोलायखाबा मानो बिजि बिजि बिरफालांबाय थायो होद मा जाखोब्रा बिसोरलाय नोंसोर खौरां बाथ्राफोरखौ मिन्थिजोबालासिनो ओरैनो एक्सन लाबा जागोन नामा साला गावनि मिन्थिया मालायनि मिन्थिया लाजिनोबो रोङा नों जोंनि अपारेसनखौ मिथिखायो माथो सदेब बे जायराफ्राव न' गोबायाव थानानै अपारेसननि खोथा बुंबा जागोन नामा ओइ सदेब जों गब्लंआवनो थानो हागौ नोंहा मानो खरसा नांगौ जाखो नों मिथिखायो माथो जोंखौ मालाय हारिजों बिरबायग्रा बर' सिख्लानि सायाव एक्सन लाखायो होनना मा नोंनि गोसो थोनाय सिख्लाखाय मा फोजानो लुगैदोंमोन नामा नों ओइ रबिनसन नोंना बांद्रायबाय बांद्रायसो बुंदों नों जोंखौ मैयानि एक्सनाव मा रिएक्सन जाना दं जोंसो मिथिगौ ओइ गोमबोर मा नायबाय थाखो होदोलै बेखौ र hey पिया पिया गोमबोर हो आंनिबो होफा ओइ रोदोम नों फैदो स्कट ओइ रबसन नों फैदो बेसे होबाय थादों बेखौलाय नोंखौ सिखार सदेब सिखार जाबायसै रबिनसन नोंसोर साथाम मानसिजों सासे मानसिखौ बुदों बेथ' ओइ जयन्त सिरि सिरि लाना थां नङाबा नोंबो मोनगोनसो रेप खालामनो होसोनाय बायदि मोनदोंमोन नामा नों सदेब नोंनि एक्ट्रिसखौ आखलखौ सोलायनो हो सदेब नोंनि सुन्दरिखौ नङाब्ला सोरजोंबा बिरफालांगोन सदेब लाना थां जयन्त नों नायहरदो हेल' देव औ गेमस्रि आं सदेब नङा मा देव नङा अब्ला नोंलाय सोरथो आं जयन्तसो बेलाय बहाथो थांदों बियो बाइक सालायगासिनो मानो फन हमाखै बे आंनि उनाव रायज्लायनो हागोन आं दहायनिफ्रायनो कल खालामगासिनो दे दोननोसै हेल' हेल' ओइ जयन्त थौ सारमोननिसिम थौ Fight! दे जासिगोन
One, two, three, four, five, six, Sir. रोंजोबा माजोबा मानि एक्सन जाखानाय नोंहालाय फार्स्ट साबेसेमोन बिसोरलाय साथाम साब्रैसो जागौमोन सार साथाम साब्रैजों माबोरै गेलेनांगौ बेनि ट्रेनिंखौ मोनागारा बोरैथो आवगायनाय नोंलाय राहा गैयैयाव आवगायनो गोनां जादों सार मानसि बुरजाजों बोरै फाइटिं खालामनांगौ बेनि स्किल्सखौ सोलोंनानै ला जागोन सार आं दिनैफ्राय सोलोंना लागोन दे जासिगोन प्रेक्टिसखौ मोजाङै खालामबाय थानांगोन कमप्लिट जायाखै एसे राब खालामनो जागोन हाबावनांगोन सार आं नाजागोन अब्लासो जागोन नङाबा हानाय नङा ओइ ददेरे मा एक्सन सोलानो मा एक्सन सोलोंनांगौ जाखो कुम्फुब्रा कुम्फु बुलायलायनायनिब्रा गावखौ बासायनायनि सोलोङा आं मा अबसे आं थाखानायावलाय मानो सोलोंलायनो दरखार आं गैयाब्ला लामायाव दुस्थु मानसि लोगो मोनब्ला जोख्लाबनांगोन ना नोंखौसो जोख्लाबगोन आं आदा सहादेबजों सोलोंना ओइलाय मोजां खुरां बुंब्ला ददेरे ओइ ददेरे मा आदै कलेजाव थाङासै नोंहा थाङासै आदै हा मानो थाङासै न'आव रावबो गैयिखाय थाङासै आदै बे सोहोदेबा न'आव दंना गैया गैया आदै प्रेक्टिसाव थांग्रोबाय फा आदैयालाय बहा थांदोंमोन सुरेनाव थांनायमोन आं एडभाइजारनियाव गामिनि माखासे समस्या दं बेखौ सावरायहैदोंमोन आं नोंहालाय बोरैथो थालांलायखो ना ददेरेनिसो आन्दायबाय थैद आदैयाबो बोराय मेगन नुवा नुबाथाय साफा नुखायो बे जोंहा सोहोदेबा नोंहा लोगोआ मा जादों मानसिखौ एसे बोरैबासो नुबाय थादों आं बे साननैसो न' आदै दैया मा ओंख्रि संनो नागिरखो लाफा सायदों आदै माजों संगोन जेबो गैया आदै थोद लाफा ओंख्रि संनो नागिरदों आरो जेबो गैया ओइ जयन्त औ आदै दाउला मासे सिथार नोंगौ जायो जानायावबा खम जाथारनालै न' आदै दाउआ अबेथिं दं ओइथिं थागोन साला दिनै गाबोननि सिख्लाफोरा मानो मालाय जाथि मालाय हारिफोरजोंल' खारफाबाय थाग्रा जाखोब्रा दार मास्टिनि लजेन गरसेजोंनो बुरखायजायो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा ओंथ' नंगौ नै माब्लाबा फेसबुकआव वाट्सएपआव इन्टारनेटआव माबा माबि जाथाय बहाबा बुथारजानाय बाथ्राफोरखौसो मोनगोरबाय थायो नंगौथ' खर'फ्रासो गाज्रि जाजोब्बायलै आंना जानो लोंनो सुखु गैयै गथ'ना सेंग्राफ्राबो जायालै जोंनिया ओंथ' आरोलै लोगोफोर होद मा जाखोलै होद बै माजबाट स्टेशनाव बर' सिख्लाफोर दंफैनोलै बहाबा खामानि मावनो थांनो नागिरदोंनो सोरजों थांनो नागिरदोंसैलाय होद दंनोलै लांग्रा मानसि थौदो ओजों थांबासो मिथिसिगोन थौ थौ साब्रै मानिफोरा दंमोन सानैयाल' हरखो माखासेया थांग्रोबाय बिनानावमोन नोंसोर इसिग्राब उन्दै बैसोआव मानो खामानि मावहैनो थाखा फैसा नागिरनो मा दरखार जादों जोंहा न'आव आइ बाबा गैला ओंखायनो आं खामानि मावनो थांनो नागिरदोंमोन नोंनालाय जोंहा आफाया जोमाय फाग्लाथार न'आव खामानिखौनो मावथारा ओंखायनो आं खामानि मावनो थांनो ओंखारदों बेफोर जाथाया बयनावबो जायो नोंसोरनियावल' जायो सानदों नामा बेफोरबायदि दावराव जायो होनना नोंसोर बायहेरायाव खारलांजोबसिगोन नामा होमबा
नोंसोर दिनै फरायसा बैसोनि मानसि सोलोंनांगौ समनि गथ'फोर नोंसोरो दायो मोजां लामाजों थाङोबासो नोंसोरो इयुनाव मोजां मानसि जानो हागोन आरो दा नोंसोर गाज्रि लामाजों थाङोबा इयुनावबो गाज्रि मानसियानो जाहैखागोन नंगौ अब्ला जों बर' समाजा बोरै मोजां जानो बोरै गोरों जानो जोंनि मानसि सोर बाहेरायाव लांग्रा दं गासैबो खोन्था जागोन दे बिनानावमोन जि जाबाय न'आव थांफिनदो मोजाङै थाहैफिनदो औ जागोन जों दिनैनिफ्राय थांखाथारला ओइ रबिसन बिसोरखौ दोनना फैदो थांदो हैया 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 hey हैया hey हैया hey हैया हैया उफ होद मेंबायलां नोंसोर गेलेदो दानो मेंबायबो हैया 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 hey होद आन्दायबायलै आङो हैया होद जासिगोनलै अफ होद किशोर दै दंबा हरदोलै बिराद गांबाय होद बेयावनो जिरायनोसै आं माथो जानायब्रा ओइ सोहोदेव रोदोम गौतम मोना मैया कम्पानियाव खामानि मावनो थांनाय जोंनि बर' सिख्लाफोर लाखिदोंनोलै नंगौ नंमारगौनो औलै आंबो खोनादों बबेनिमोननो बिसोरलाय मोजां मोनथियालै सनितपुरनि होनदों नंगौ नामा हा साबेसेमोननो बिसोरलाय साब्रैसो जागौमोनदां नंगौ हैया हैया hey हैया hey हैया hey हैया hey हैया वै जायनो जेनो बेनो दावदै जाहोनांलै hey हैया hey हैया hey हैया आइदै गोमोरबाय सालिया है दावदै जालालै अमासो जानांगोन आलासिबो दंखायो जोंहा जायो दे जागोन आइदै होद होमा थाबालै रोदोमा माथो खारेनाया दाबो सफैदिया जानो माने इसेबां गोबाव जाखोथाय बैलाय सफैबाय हाब मा जागोन हाबोखालाय ओइ फंबाय आनसुमा सियार लाबोलाय मा जाजोबखो गन्थं मोखाङालाय सोहोदेवजों सौथुदों ओइ सोहोदेव किशोर गाज्रि दा मोनसेलाय सोहोदेव नों किशोर माथो दिनैसोब्रा मायाव गोमाहैना थानाय सारा नागिरबाय थादोंमोनलै नोंखौ गैयालै प्रेक्टिकेलाव दंमोनलै साइन्सआव लाना समायखौनो मोनला माथो रोदोम नों एसे नायनांगौब्रा नोंथां मानो जोख्लायनांगौब्रा बेलेन्स फोरों बेखौ बेलेन्स साला बेलेन्स हैया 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 hey hey हैया hey hey हैया hey hey हैया hey हैया
बेसेबां गोरा जाबाय बियो। Wah, dapat ting ntar mata. अ थिगैनो दोङो सार र' Fui. Wah, सारा नाहरलाय माबादि प्रेक्टिस खालामदों। बेखायनोथ' जोंनि सार बै सासेया सोर बै Deh, जाबाय दोननोसै। औ जागोन दे Bo. मिथियाथ' आंबो थुलाय थांबासो मिथिसिगोन। बस सार आंनि सिगांनि स्टुडेन्ट दा बर' फिल्म जगताव खामानि मावो। ब खालाम बेखौ। बे ससमाफोरखौ मानो खुवाखै? अ सार सरि। जायनोथ' जालाना फैथां। औ जागोन सार जिरायफैदो सार माबोरै सोलिदों प्रेक्टिसफ्रा? मोजाङैनो सोलिदों सार। दे सेंग्राफोर मोजाङै प्रेक्टिस खालाम। नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गल्ड मेडेल लाबोनो हानाय जानांगोन। औ जागोन सार। आरो मोजाङै गेलेनानै गावखौनो सिनायथि होनो नाजानांगोन। जागोन सार। जेरै जमुना अंकुसिता मोनखौथ' सिनायखायो खोमा नोंसोर? औ एक्सकिउज मी सार। हेल' हेलौ औ देब बहा दं नोंलाय? आं सा फुदुं सना नोंलाय? आं नटिस जुनियर कलेज खाथियाव। औ दे थाब फै। सार आं थांनांसिगोन न'आव लिंहरदों। दे थां। जयन्त' नों थांथ'नांला नों आलासिनो एसे साहा बानायलाय। जागोन सार दे सार होमबा आंबो थांसै। दे आं साहाखौ लोंथ'ला नामा? नंगौ। दै लोंसै दैखौनो बिहरदो। जागोन दे। जयन्त' दै लाबोलाय। बोरै सोलिदों ZDX नोंनि फिल्म इन्डास्ट्रिया? गोब्राबलै नोंथां जोंनि बर' फिल्मनि खामानि मावनांगौआ। नंगौ। गिदिर बाजेट लाबाबो माथो थांनाय खरसानो फैफिना आरो खम बाजेटाव मावब्लाथ' रावजोंबो नायजायानो। थेवबो नाजादों आरो नाजागासिनो बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय। नंगौ। आच्छा नोंथां आं दा नेक्स्ट प्रजेक्ट लादों। दा बे नेक्स्ट प्रजेक्टआवहा आं एसे आर्टिस्टफोर सेलेक्सन खालामगासिनो दं। नो सार दैया लोंदो। दे जागोन। गाखोफैदो। जिरायदो बेयावनो जिरायनोसैलै। देब मा जाखो? रोदोमा नोंजों बुजाबायबा? प्रेक्टिसा बोरै सोलिगासिनो? मोजाङैनो सोलिदों। फैगोन बोसोराव नेसनेल गेम गेलेहैनो थांनोसै। मोजाङै गेले दे देरहानांगोन खिन्थु। नाजानोसै। आं प्रेक्टिसावसो थांदोंमोन। सारजों दिनै सिनियर स्टुडेन्ट फैदोंमोन जिबायदि स्पिडआव गेलेदोंना बाबरे। इस नंगौना? नोंनि सारानोथ' आंखौ बासायदोंमोन। हाब सारासो? औ दिनैसो खिन्थादों नों आंनो हो? आंबो मिथियामोन ना। नों मारग'आ? देब मा? आं गाबोन शिलंआव थांनोसै। हाब दिनैसो खोन्थादों नों आंनो? आफाया आंनो मैयासो खोन्थादों। बोसोरसेनि कर्सखौ फोजोबना फैनोसै ना थांनाङा? मानो थाङा जानो थांनांगोन। कमप्लिट खालामाब्ला बोरैथो साक्सेस जानो। गाबोन मा समाव थांगोन? गाबोन फुङाव। स्टेशनसिम आं दोनहैगोन। औ जागोन दे।
गाखोदो सारद' दै सारलाय बेखौ रमिय' रबिसन है बानो फोजायोलै आं न'आव थांब्रा फैनोलै लोगोफोर दे अब्लालाय थांना फै मा एसे गोबाव जाखो फैदो मानो दाबो सफैयासै बेलाय लागेसालाय अ माने दहाय बाबाया टाउनाव थांदोंमोनथ' ओमफ्राय बेयावनो लांफाबाय दे गाखोदो ओ हिर' एक्ट्रेसखौ लाना बहा थांनो नागिरदोंलाय बा नायफैलायथारा माथो वाइ गोमबोर मोजां राव बुंनाय बायदि मोनदों नामा नोङो थांनाङा ना थासान्दि बे समाव बयबो रंजा मोसा